फ्लाइटआव गाखोनोसै दिनै फार्स्ट टाइम गाइस फ्लाइटनि टिकेटआ जोंना मायाव थांनो नागिरदों दा नेपालावसो थांखानोसै खोमा ना गाइस वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल M.B Gaorema ब्लॉग लोगोफोर स गाइस नै दा जोङो बेरायनो थांखांदों आरोना आब'जों आब'आ सासे पिजिआव थायो नालाय आब' सासेनाव डिउटि दं ओंखायनो सासे मादैनि फिसाजोबो थायो आरोना इयाव आब' ओइनो जोंना एक्ट्रेसआ बेरायनो थांखांदों आरोना जोङो दा अबेयाव बेरायनो लांगोनथाय मिथिया लकेल ना इसोर ओंखायनो जों बेरायफानांगौ टमटमसो नागिरनांगौ टमटमसो नागिरनांगौ होननानै थाबायनानै बेरायगोनब्रा एसे नुनायनि जा लकेल दन थांबाय थानोसै दा मायाव मोनहैगोन दा मोनहैनानै देखायगोन सा नायलांबाय थादो दालांखौ मोजांथार नुदो माथो तेजपुर एनवायरनमेंट ससाइटी चिट्रलेखा udyan फ्लाइटआव गाखोनोसै दिनै फार्स्ट टाइम गाइस बिदि होनना गारना फ्लाइटनि टिकेटआ जोंना मायाव थांनो नागिरदों दा नेपालावसो थांखानोसै खोमा ना तेजपुर टु नेपाल ओरै लांसै र' गाखोहैगासिनो लाखाबायथ' पासपर्ट सासपर्ट नांलाय आरोना ओमफ्राय टिकेटल' लानो जायोनो माने जों खाथिनि नालाय न'निसो ओंखायनो चित्रलेखा udyan मालायफ्रा पार्कआव माबासो फैयो कापोलफ्रासो फैयो जोंहा ओरैनो होननानै फुजानि बेरायनो आदैया लिखा mana oh बिफां दं माथो बेरायनो फैदोंलायनो जानोसो नागिरलागासिनो आइ होननाय पेले मोजां नुदोंहाय गथ'खौ दिनै डाबल बेट्रि जानायखायसो मोजां नुदों फट' लागोन ना भिडिअ चित्रलेखा udyanआव फैदों Ay, malay. Daw chuzora. Ini fotonya mami sih. Na dong. Na dong di kan tangga siang. Ini nafra gede-gede fedek. Ay kiza. Mana? Jadi mana lo kena lagi jago tang-tang na? Ada beda. Ada. Sikit masih birdeng nih. Gaorema birdeng nih. Biar bari Gaorema birdeng. Gue udah ngomong birdeng dah. Dah lihat tangan aja. Tangan sana. मोजां नुखायो आयो अन्थाव-अन्थावनो एसे मोजां-मोजांखौहाय बेनिनो बेखौ खोजोमाखौ देखाय आइनेरबो गारि सालायदों मालाय जागो सालायदों गोरलै गथ'फोरनिसो थाहर गजानो हांसोनि माबा हाउस न' डाक हाउस Oh, hangsnya bidu tayar na. Real. Naka. Gau sih dian kain nama mana delaya kain alay. Boria. Dinise. Tarik kau dah kali konsep berak kau mana dinise second time na. Wow, dia ya biar hangin na. Ya jadi beri. Mana sih badan saya? Oh, ini sangat ini lap betul madam saya juga. Nama badan dulu ini sepadan.
So guys, feeling biराद मोजां. Ini kiranya ada di sini. मटरजों ओइयाव पाइप लांनो हागौ पाइपनिफ्राय ओरैजाय फैदों नङाबा अबेनिफ्राय फैनो इसानिफ्रायलाय. ओमफ्राय गाइस आं नै ससमा गानदों आरो दे. थ' मानि थाखाय गानदों आं बेखौ उनावहाय खोन्थागोन. स्टाइलनि थाखाय गानाखै आरो दे कारन दङ. उनावहाय खोन्थासिगोन होमबाबो आंखौ ससमाजों समायगोना समायाखैनो. ओइथिंनो गोजौजों पाइपजों लांनानै ओरैजाय फैफिनदों आरो ना. चित्रलेखा पार्कआव उद्यानाव माने बेरायनो फैदों आरो ना जों दसे मा दं एसे नायदों. So नोंथांमोनजों एसे शेयार खालामदों आरो ना नायनानै थादों गरम दांनो आं बयबो नामा नोङो हम लोग अभी चित्रलेखा उद्यान में आया है दीदी और हम दोनों अभी घूम रहा है इधर इतना अच्छा नज़ारा है उधर पानी भी है बोटिंग भी चल रहा है उधर चलाना नहीं आता है नहीं तो हम लोग चलाना देखो इधर पैसा पैसा देखो पैसा मानि प्लान जिखुनु बसबानो जायो बेखौ लांनानै गायनाय जायो दैयाव गायबाबो जायो आं गायना दोनदों आं दैयाव सिखाव गायदों चोरी किया है देखो मानि चोरी किया है जाम्बि बिदि गाया मानि प्लान्टखौ मालाय गायो खिन्थु मालाय फैसा गोनांमोन बे खावनासो गायनांगौनो होमबासो फैसा फैयोनो माने माहाजोन न'फोरनिफ्रायसो खावनांगोनो पार्क फैगोन पार्क फैगोन देखो जा मोजां खनसे आं फैना जानो मोनदोंमोन आरो वाव जा बरियाखौ माने जायगाया बिराद गुवारथार बेरायनो थाखाय माने बिराद गोबाव टाइम 1 घन्टानि बारा नांगोन बेरायजोबनो थाखाय नाङा एसे माने सासे बेरायबा आरो माने बांसिन सावबावगोन बेयावहाय बोटिंफोर खालामनांगौबाथाय एक पाक घूम के आ गया जोंहानि गारिफोरा गाज्रि जाजोब्बाय हाय बेयाव टिकेट दाननांगौ 50 लासिगोन नों हारसिं सलायहैदो आरो आंनि बायदि मावाबा थांना फैदोंमोन आरो गैला an guaro जों सालायनो हानाय नङाना मेपआव उपराव नुथिब होनदों इन्डियान मेप सब बुस्थु दंजोबो जानायाव गरमखा सान्दुङानोबो गैया इमान गरम जोंनियावबा दा गोजां बोथोरसो जासिगौमोन ओइनि आसाम मेपआ माने इयावहाय बिराद मोजां आरोना जों गोरिबबाबो माने कम्बलनि बायलायलायनो गोनां दे फैसा थांनाय नङा सेभिंसनि थाखाय बिराद मोजां होनो ओइनि मेपआ जोंहानि न'आ ओइ खनायाव नै खैजासो दंखायो ओमफ्राय ओरैजाय जोङो माने मेपआवनो बेरायनो मोनबाय आरोना ओरै माबा गुजरातआव थांना फैबावबायसो जों दासो ओमफ्राय दानिथ' फ्लाइटआव गाखोनो होननानै गाखोदोंना जोङो माबायाव थांखाबाय नेपालनिफ्राय ओरै बेरायनानै फैबाय ओमफ्राय दा ओरै नायबावनो र' कलकाताखै white rose-नि roses नङा आं नायाखैनोमोन दख'ना गानलायनाय दं apa गोजांदों होनदों आरोना थुखैदों दैखौ दांनाय दा bagus dah गेलेनानै गोरलै गथ' बायदि Anu mau terakai? Iya. Solai. Titit. Apa thằng nữa? Bên thấy ở đây được không? Ya. Ai bay lắm cái gì? Sao video? Gini nggak ya? Cepet ya. Ay. Nampilin aku kayak. Ada airplane now.
This is my मोनबोफिनबाय तेजपुराव माबा नेपालनिफ्राय Tetzpur to Nepal. गथ'लाय मा जाखो? मेंबाय एर'प्लेननिफ्राय दासो फैदोंना खर' गिदिंलायदों आं आयु आं गाखोफेराखैना फार्स्ट टाइम गाखोदों नालाय आयो अबाव थांना फैगोन नोंलाय? नेपालाव थांदोंमोन ओमफ्राय फैफिनखाबाय गोबाव जाबायना नङाबा आयो माथो बबेखैसो गाखोयो माथो दरजा ओइ फै दङ नुजाया ओइखैसो दङ ओमफ्राय थांफैजोबनायसो दरजाबो गैया थोदो वाव come थांसै hey सामथायानो बासथाबजोब्बाय बारा नङा मोसाग्रा स्टेज दे मोसा no आरो थांफिन वापस बेग लाना रेमवर्क हो आं बैयावसो जि गाखोनो लुगैदोंमोनलै बन्द' खालामबाय होनदों नामा इखो सुइमिं पुलखौ गुवारथार जायगाया बेरायनो गोसोबा मारै मोनखो बेरायनानै नोंथ' सामफ्राम फैखायो होनदों नामा सानदे बिराद गेलेनो गोनां माबानो गोनां बिराद जायगा दङमोन होमबाबो जोङो माने सानैजों भटिंखौबो खालामदियासै आरो ना माबा मेंगोन होननानै जायगायाबो गुवारथार नालाय आथिंसो गाबाय थानांगोन ना ओंखायनो जोंनियावबो दैयासै दैयाबो गुवारथार ना थानाय नङा साननानै ओंखायनो बेखौल' राउन्डखौल' फुरा गिदिंजोब्बाय नायजोब्बाय ओमफ्राय जि गरमखाना माबा तेजपुराव ओंखायनो जि माबा सिलिखा दङ खनलाय चित्रलेखा उद्यान आरोना चित्रलेखा आरो अनिरुद्ध गोनांलाय कृष्ण लीलानि माबानि काहानिथ' गोदो बान राजानिखौ जों फरायनो मोन्दोंथ' सिलिखा गोजायैनो सिगां जों फरायनो मोन्दोंमोन नालाय एसे एनै होमबाबो हिस्ट्रि लाग्राफ्रा बांसिन मिथियो नों लागोन हिस्ट्रि लायाखैमोन ना नोङो हिस्ट्रियाव बांसिन काहानि दं आरो इफोरनि चित्रलेखा इसोरो बान राजानि फिसाजो उषारानिखौ अनिरुद्ध माबानि मामोनलाय कृष्णनि बियादैनो मा जायोमोनलाय बिसोरो हाबा जालायलायनाय खावना लांलायनाय दंमोन ना चित्रलेखाया उषारानिनो माबा अनिरुद्रनि मदद खालामदों अनिरुद्रनि फट' माबा आखिलायनाया सावगारि आखिलायनाया बे चित्रलेखायानोमोन ना बेनिनो सोमोन्दै बे माने तेजपुराव गोदोनि बान राजानि जायगाया तेजपुरामोन खोमादां ना बारा मोजां मिथिया ओंखायनो बेनिनो जायगा गोजा आरो ना इयाव माने जों सिगां मिथियोमोन आरो दा बारा मिथिला काहानिफोरखौ ओंखायनो भगबानफोरनि माबाफोरखौ नायगासिनो मिथियो ओमफ्राय दा जों बेनिफ्राय थांनोसै बिराद गोबाव नायबाय भिडिअ बिराद गोलाव जाबाय खोमा दां स' गाइस भिडिअखौ नायना बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो स' जों दा थांबाय थानोसै स' दिनैनि थाखाय बाय बाय होनो दे थांबाय थानोसै जोंहा देनां फैफिनगोन